खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फोरोंगिरि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइ होनायनि खालारखौ सोलायबाय। आमेरिकाया इउक्रेननो होनाय गासैबो रौनिया मददखौ बन्द खालामबाय। आसामाव हाबफैखुमानो नाजानाय 4 बांलादेशिखौ दैथायहरफिनबाय। पाकिस्तान कानेक्शन गौरव गगৈनि बिसि इन्टारपलनि मदद लागोन बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। मणिपुर पुलिसा सोनाब इम्फलाव PLAनि 2 केडारखौ खादों। धारापुराव मोनानि समाव डाकाति हाबदों। अदालगुरिनि मेनन मुसाहारिया BJP दोलोआव हाबनो हासिगौ। डेडलाइन एक्सटेनसन समा सौफैनायनि सिगां गासै गं 33 हाथियारफोरखौ पुलिसनो गथायदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि फोरोंगिरि थिसननायनि सोमोन्दै गोनां आरो गेदेर खौरां। फोरोंगिरि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइ होनायनि सानखौ सोलायबाय। मख'नो गोनांदि रायजोनि सोलोंथाइ खोन्दोआव गोदानै फोरोंगिरि थिसननायनि फोसावथाइ होनाय जादों। LP आरो UPनि थाखाय फोरोंगिरि थिसननायनि फोसावथाइ होदों सोलोंथाइ बिफाना, नाथाय बेनि बिनायसाफोरनि आर'जलाइ होनाय खालारखौ सोलायनाय जाबाय। सिगाङावनो फोसावनाय होनाय बायदियै अनलाइन आर'जलाइ होनायनि खालार 7 मार्चमोन, नाथाय गोदान फोसावथायाव बे खालारखौ सोलायनाय जाबाय आरो 8 एप्रिलसिम फोलावनाय जाबाय। आमेरिका जुथाइ हादरा इउक्रेननो होनाय गासैबो रौनिया मददखौ बन्द खालामबाय। आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो इउक्रेननि हादरगिरि व्लादिमिर जेलेन्स्किया दान्थे बिदान्थे जानायनि उनाव व्हाइट हाउसआ बे थिरांथाखौ लायो। मख'नो गोनांदि इउक्रेनआ गोजोन थासारि सोरजिनो थांखि लायागौमानि आमेरिकाया इउक्रेननो रौनिया मदद दैथायहरनाय नङा। बेल' नङा, आमेरिकाया पलेन्डआवबो हाथियार हरा होननानै हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फोसावदों। सुंथाबै बुंनो थाङोब्ला आमेरिकानि नोजोर आरो थासारिया इउरपनि फारसे हरखाब सोलायदों। जाय इउरपखौ लानानै आमेरिकाया अरायबो बाथ्रा बुङोमोन, बै आमेरिकाया दायो इउ-टार्न लाबाय। दावहा नांग्रा आमेरिकाया दायो गोजोननि फारसे आगान होदों। लोगोसेनो व्हाइट हाउसनि अवेल मावख'आव डनाल्ड ट्राम्प आरो व्लादिमिर जेलेन्स्किनि सावरायनायाव इउक्रेनखौबो रुसजों लोगोसे गोजोन गोरोबथा खालामनो नारसिनदोंमोन। नाथाय इउक्रेननि रोजा रोजा सुबुंफोरखौ बुथारनाय रुसजों गोजोन रादायाव मुंसाइ होनो नेवसिगारदोंमन जेलेन्स्किया। मख'नो गोनांदि सिगांनि समाव रुसआ इउक्रेनखौ गाग्लोबनायाव आमेरिकानि बारग' हादरगिरि ज' बाइडेनआ इउक्रेननो रौनिया मदद हरदोंमोन। बेनि जोहै इउक्रेनआ रुसनि हेंथायै दावहा नांदोंमोन। आमेरिकाया इउक्रेनखौ दावहा नांग्रा जाहाज, रौनिया गारि, रकेट, मिसाइल आरो गोदान आदबनि हाथियारफोर हरदोंमोन। रासियाया इउक्रेननि सायाव गाग्लोबनायनि उनाव आमेरिकाया पलेन्डआवबो गोबां हाथियारफोर दोनथुमदोंमोन। बेल' नङा, आमेरिकाया बाल्टिक लैथोआव गोबां दावहा नांग्रा जाहाजफोर थियारि खालामनानै दोनदोंमोन। भारत बांलादेश हादरनां सिमनाखौ आयेन बेरेखायै बारनानै आसामाव हाबफैनो नाजानाय 4 बांलादेशिखौ हमनो हायो। 4 बांलादेशी नोगोरारिया आसामाव हाबफैखुमानो नाजानाय समावनो आसाम पुलिस बर्डार सार्भिलेन्सआ हमनो हायो। गोख्रों रैखाथिनि राहा आरो नोजोर लाखिनायनि गेजेरजों 4 बांलादेशिखौ हमनो हानाय जायो। बबेखानि हमजानाय 4 बांलादेशिखौ फारियै रफिकुल कालाम मुस्कान, आब्दुल रहमान आरो आख्तार हुसैन होननानै सिनायथि होनाय जादों। रिपर्ट बादिब्ला उननि समाव बै 4 बांलादेशिखौ पुलिस बिफाना अफिसियेलि बांलादेशआव दैथायहरफिनो। रैखाथि बिफाननि बेबायदि सांग्रांथि आरो हाबफैखुमानो नाजानायखौ होबथानो हानायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडियानि गेजेरजों साबायखर होयो। कांग्रेसनि MP गौरव गगৈनि बिसि एलिजाबेथखौ पाकिस्तान कानेक्शनखौ लानानै गेदेर बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गौरव गगৈनि बिसिनि केसखौ नायबिजिरनो थाखाय इन्टारपलनि मदद लानाय जागोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि गौरव गगৈनि बिसिया पाकिस्तान लिंकखौ लानानै इन्टारपलनि मदद लागोन हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा। बबेखानि बेनि सायाव दानानै होजानाय SITआ गोख्रोङै नायबिजिरनाया गाहामैनो सोलिगासिनो दङ। SITनि नायबिजिरनाया आबुं जानायनि उनावनो बे केसखौ इन्टारपलनो होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुङो।
बबेखानि सोरखारनो 2 निफ्राय 3 दाननि गोनां जागोन। 2 निफ्राय 3 दाननि गेजेरावनो गासैबो सोराङाव फैगोन होननानै गिबि मन्थ्रिया बुङो। रिपर्ट बायदिब्ला SITआ आली तौकीर शेखनि हेंथायैबो नायबिजिरनो जागायदों। आली तौकीर शेखआ कभिडनि सिगां एबा 2018 मायथाइसिम भारताव फैदोंमोन। गुबुन गुबुन मोन 18 निफ्राय 20 जायगायाव आली तौकीर शेखआ थांनानै खामानि मावनायनि बागै SITनि नायबिजिरनायाव मोननो हादों। नाथाय SITआ मोनसे थिखानाय सिमासिमल' नायबिजिरनो हागोन। बेनि उनाव आद्रा नायबिजिरनायखौ इन्टारपलनो होनाय जागोन होननानै हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंदों। सोर संदाननायनि गेजेरजों मणिपुर पुलिस आरो कामाना जयै लोगो नांना सोनाब इम्फाल आरो कांपपि जिल्लानि सिमा ओनसोलाव थानाय भैद्रिं क्रसिंआव गोख्रों सिग्रोमनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला अपारेशन खालामनानै समबारखालि पिपल्स लिबारेशन आर्मी आरो रिभलुशनारि पिपल्स फ्रन्ट हानजानि 2 गोख्रों केडारखौ खानो हायो। हमजानाय 2 केडारखौ खाराइजाम रनाल सिंह 37 बोसोर आरो काकेलाम्बाम सुरजित शर्मा 39 बोसोर होननानै सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय सिग्रोमनायाव 2 मबाइल फन, 130 रां थानाय गांसे वालेट, गंसे साखा खबब्रै गारिखौ पुलिसआ जब्द खालामनो मोननाय जादों। खानो मोननाय 2 दायनिगिरि आरो लोगोसे जब्द खालामनाय गासैबो बेसादफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो दासान्दि पुलिस कास्टडियाव लानानै थांनाय जाबाय। गुवाहाटीनि धारापुर ओनसोलनि आजारा पुलिस थानानि सिङाव थानाय हावरापारायाव हर गेजेरनि समाव डाकाति हाबनाय खौरां मोनदों। रिपर्ट बायदिब्ला डाकातिफोरा मुकुल कलितानि न'खौ थांखिनानै लुथिदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला 3:30 रिंगासोआव मुकुलनि दखानाव हाबनानै नोगोद 10,000 रां, ATM कार्ड, आधार कार्ड, गारिनि लेखा आरो गोबां डकुमेन्ट्सफोरखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन। बेनि अनगायैबो मुकुलनि थाग्रा न'नि खिरखिखौ बुफायनानै सनानि गहेनाफोरखौबो लानानै थांदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। बे जाथायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि होयो आरो डाकाति हानजाखौ संदाननो जागायो। उदालगुरि हालामनि सासे जाफुंसार फालांगिरि बारग' बर' फरायसा आफादनि मावथि लोगोसे समाज सिबियारि मुस्रि मेनन मुसाहारिया 5 मार्च 2025 बुधबार खालि BJP दोलोआव जयेन जानो हासिगौ। फोथायथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गाबोन 5 मार्च खालाराव आसाम BJPनि आफादगिरि दिलीप शइकियानि नुजाथिनायाव खान्थि बायदियै हाबसिगोन। बिथांनि मावखान्थिखौ नुनानै हालामनि सुबुंफ्रा बिथाङा BJPआव जयेन जागोन आरो बिटिआरनि बिसायख'थियाव दारायगोन होननानै सन्देह खालामनाय जादों। मावखान्थिनिफ्राय मोनथिनो हादोंदि भैरबकुन्द बियाबाव बिटिआरनि बिसायख'थियाव दारायगोन होनना। फैगौ समाव बिथांनि लुबैनाय हास्थायनायखौ रोखायै नुनो मोननाय जागोन। गंबा जिल्लानि थागिबि सुबुंफोरा डेडलाइन एक्सटेनसन समा खाथि सौफैनायनि सिगांनो गासै गं 33 हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ मणिपुर पुलिसनो गथायनानै होबाय। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोनि चुराचान्दपुर, थौबल, सानजा इम्फल, सोनाब इम्फल आरो बिष्णुपुर जिल्लायाव थागिबिफोरा हाथियारखौ पुलिसनो गथायबाय होननानै रिपर्टआव फोरमायदों। हाजो आरो जौयेन ओनसोलनि थागिबिफोरा दाबि दैखांनाय बायदियै रायजो बेंगिरि अजय कुमार भल्लाया लुथिनानै लानाय गासैबो आयेननि बेरेखा हाथियारफोरखौ पुलिसनो गथायनो थाखाय 6 मार्चनि बेलासिनि 4 बाजिसिम समखौ बारायनानै होनाय जायो। बबेखानि मणिपुरनि रायजो बेंगिरिया 2025 मायथाइनि 20 फेब्रुआरि खालि 7 साननि गेजेरावनो आयेननि बेरेखायै लुथिनानै लानाय गासैबो रोखोमनि हाथियारफोरखौ पुलिसनो गथायनानै होनो थाखाय गोख्रों बिथोन होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो चिफ सेक्रेटारि PK सिंहआ हाथियार गथायनायनि समा जोबनायनि उनावनो आयेननि बेरेखायै लाखुमानाय गासैबो हाथियारफोरखौ नागिरनानै दिहुननो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै रायजोनि थागिबिफोरनि गेजेराव सामोल होयो। बेनि उनावनो थागिबि सुबुंफोरा गं 33 हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ मणिपुर पुलिसनो गथायनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।